एनडिपि आरो बिएसएफ को दानायनि सिगां कलेजाव जों जेब्ला दङमोन शिलंआव बेखिनि समावनो जोङो माने हाथियारखौ लानानै सोमावसारनायनि जि आइडिया जि मोनसे जों दिनै मोनसे सानजेनदों बेखौ जों शिलंआवनो खालामदों आरो बे नाब्ला आरो आंनि गेजेराव जादों बेयो बेनिफ्राय जोंनि माखासे कलिग्स दंमोन बिसोरबो जोङो सामिल खालामबाय दा जोङो एकदम फाउन्डार एनडिपि खौ दानो बिनि सानजेननाय मा जोंहा मोनसे भिजन मोनसे दंखायो जोंहा नाब्लाहा आरो जोंहा दं आरो दा जों बेबायदि भिजनखौ लानानै जोंहा मावफुंनायनि मोनसे गोसो दंमोन आरो बिथांखौ आं खाथियावनो मोनदों बिथाङाबो सासे एकदम माने गिनो रोङै आरो माने गोथौयै सिन्था खालामग्रा सासे मानसि सासे रिभलुसनारि आं बेखौ बुंगोन बिथाङाबो दिनैनि तारिखाव जि मोनसे गोसो बे गोसोआ दाबो जाथिनि थाखाय हारिनि थाखाय बहुद गोजौआवनो माबा मोनसे खालामनायनि मोनसे सिमाङा बेहाबो दङ खिन्थु दिनै खाफाल गैया बिथाङा मोनसे गिदिर केसाव बिथांखौ दिनै कनभिक्ट खालामनानै लाइफार बिथाङा जानो गोनां जादों जोंनि गेजेराव बोराबलायनाय लिडारफोरनि गेजेराव दिमत आरो गोरोबलाया फैखाथारो इलेक्सना मानसिफोरखौ ज' खालामनो हाया हारिखौ ज' खालामनो हाया खिन्थु जोंनि माखासे लिडारफोरनि साननाय हनाया बिसोरना मामोन इलेक्सन गेलेनानै पावारखौ आखायाव लाना फैनानै जोंनि इसुफोरखौ जोङो मावफुंनो हायो बेबायदि मोनसे साननाय बिथांमोननि गेजेराव दंमोन खिन्थु दिनै बेबायदि साननाया बिथांमोना फेलर जाबाय बे कमप्लिटलि फेलर जादोंब्लाबो आरोबाव गोख्रों आरो गिख्रंथाव हाथियारखौ सोमावसारनो मा रोखोमै जों डेभेलप खालामनो हागोन साननाय हनायखौ बोरै ग्रथ खालामनो हागोन बेखौ जों जेब्लाबो सिन्था खालामोमोन आरो बेबायदिनो गामि गामि थांनानै जोंनि साननाय हनाय बे नेसनेलिज्म जाथि मोजां मोननाय जिहेतु सानखांथि बेखौ जों बेरखांहोनो हादोंमोन जेब्ला मोनसे नेसनेल स्पिरिटआ फैबाय बेखिनि समाव गोरलै जाबाय जे हाथियारनि बाथ्रा जों बेखौ लानानै फैनो हाबाय आरो बेनिखायनो जोङो बेबायदि मोनसे परिबेसखौ क्रिएट खालामखांनायनि उनाव 1986 आव उदालगुरिनि मोनसे गोथौ गामियाव फिसा गामियाव अदला खासिबारि होननाय बेवहाय जोङो गासै 77 मेम्बार्सफ्रा ज' जानानै जोङो बे बिएसएफ बर' सिकिउरिटि फर्स बेखौ जों दानानै लानो हादोंमोन बेनि उनावहाय उननि सल'फोरा जोङो बेखौ दा बिएसएफखौ दानायनि उनाव जोंहाथ' हाथियार गैया जों बहा मोनगोन बोरै मा खालामगोन सोरनिफ्राय लायगोन जों बे मोनसे बिराद गिदिर मोनसे जोंनि थाखाय प्रत्याहबानमोन जोंनि चेलेन्जमोन हाथियारखौ जों बहानिफ्राय मोनगोन बेनिखायनो जोङो नागिरबायबाय थाखा फैसा बेखिनि समाव गैखाया जोंनि मावग्राफ्रा सानसेयाव 1.5 थाखा थाइनैबो जों मोनामोन बेखिनि समाव मावनो आरो थाखा फैसा खांनायाथ' आलादा बाथ्राखा खारन बेखिनि समाव रावबो मोजां बुजियाखै नालाय थाखा फैसा हरखाया जों बेनिखायनो जोङो जोंनि हाथियारखौ जोङो सेनानै बेखौ जोङो बारायलांबाय जेरावखि जाया जों जिखौखि मोना कारतुस मोनदों कारतुसखौ सेदों राइफल मोनदों राइफलखौ सेदों बेबादिनो कार्बाइन मोनदों कार्बाइनखौ सेदों जोंनि आखायाव जेब्ला फैयो जोङो जोंनि बेखौ बाहायनानै जिहेतु जोंहा एनएसिएन होननाय आइजाक मुइबाजों दैदेनजानाय एनएसिएनजों जों जिहेतु लोगो बिथांमोनजों जों कमिउनिकेट खालामबाय थिग बेबायदिनो 1989 आव बिथांमोननि फ्राय जोङो ट्रेनिं नांगौ होननानै जों खावलायहैबाय बिथांनिफ्राय साबै इन्सट्राक्टरखौ लानानै आङो जोंनि बे अरुणाचलनि मोनसे गोथौ हाग्रायाव लानानै थाङो आरो बेवहाय जोङो फार्स्ट बेचनि थाखाय गासै 32 जन जोंनि केडारफोरखौ जों साखा फारा खालामनानै लानो हायो ट्रेनिंआव पास जानानै आरो बै 32 जि मोनसे स्ट्रेंथ बे स्ट्रेंथजों जोङो उनथिं नायाबासिनो जेरावखि जाया जोङो थाखा फैसा खामायबाय बेबायदिनो जोंनि जिथुनि प्रिपेरेसन हाथियारखौनो जा बा माबा जिखुनु
नांगौ जि मोनसे आन्डारग्राउन्ड जिबनाव जिखौ नांगौ बेखौ जोङो खालामजोबनो हाबाय फारियै जोङो गामियाव थायाबासिनो गामियाव थानायाथ' गिलुबालु ना जोंहा खामानि एक्टिभिटिया जानाय लोगो लोगो पुलिस आर्मिया बारा जाबाय जों ओंखायनो जोङो हाग्रायाव जों दिनै केम्प खालामनानै थाबाय आरो केम्पआव थानाया आन्डारग्राउन्डफोरनि थाखाय बिराद मोनसे सेफ जायगा आरो बेवहाय जों साननो हायो मावनो हायो डिसिसन लानो हायो बिनिफ्राय जोङो खामानिफोरखौ मावलांबाय थानानै जोङो बेबायदि मोनसे पर्यायाव जों दिनै फैदों भारत सरकारा बिराद मोनसे गणतान्त्रिक बेयो मोनसे देश आरो जोंनि जिथुनाखि दाबिफोर बे दाबिफोरखौ मोननो थाखायनो बेबायदि मोनसे हाथियारनि गेजेरजों जि मोनसे हस्त्र मोनसे जि संग्राम बेखौ जों खालामदोंमोन आरो आल्टिमेटलि जोंनि BSF आरो उनाव NDP आरो NDPP जि मोनसे सोमावसारबाय बै सोमावसारनाया भारत सरकारखौ आसलते गोहोम खोख्लैनो हादों नारसिननो हादों NDP मोनसे फर्स बर'फोरनि गेजेराव बिस्रा मोनसे जेंना दं राजखान्थियारि जेंना बेखौ फोजोबस्रांनांगौ सलुसनाव लाबोनांगौ बे समाव भारताव बेखिनि समाव कंग्रेसनि मनमोहन सिंहनि मोनसे सरकार दंमोन कंग्रेसनि बे मनमोहन सिंहनि सरकारा गावनो प्राइम मिनिस्टारमोन बे प्राइम मिनिस्टारा जोंखौ खावलायबाय जे नोंथांमोना हाथियारखौ दोनथ'नानै नोंथांमोननि जि जेंना बेखौ सावरायनायनि गेजेरजों बोस्रांनो हायो नोंथांमोना फैदो होननाय लोगो लोगो जों मोनसे डिसिसननि गेजेरजों पिस प्रसेसआव जोङो फैनायनि थांखिखौ लादों फर्मेल सिजफायार बे लिटारेल सिजफायारा 2005नि 25 मेनिफ्राय जिहेतु स्टार्ट जादोंब्लाबो जोंनि सावरायनाया आवगायाखैमोन बेवहाय मोनसे बिराद गिदिर जेंनामोन खारन जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि मोनसे परिबेसमोन बे परिबेसा गिलु बालुमोन जों बर'फ्रा गावजों गाव फोथायलायनो हायै नेरलायनाय बुथारलायनाय बेबायदि बहुद माने थासारिनि गेजेराव सिजफायार जानाय जाफैदोंमोन आरो बेखिनि समाव जोंनि बे परिबेसखौ जों बोरै लांगोन मा खालामगोन बे मोनसे जोंहा बिराद गिदिर मोनसे गोब्राब मोनसे सिटुवेसनमोन खिन्थु जों उनावहाय बेखौ फारियै बहुद नाजाबाय जोङो पलिटिकेल पार्टिजोंबो लोगो जाबाय बेबायदिनो गोबां बर' संगठनफोर दं बिसोरजों जों रायज्लायनो स्टार्ट खालामबाय आरो रायलायै एटलिस्ट जोङो मोनसे परिबेसखौ जों मोनफैबाय जे मोनफैबाय आरो जोंहा मोनसे थांखियानो बेनोमोन जे जों जिहेतु जोंनि मावग्रा नांग्रा मानसिफ्रा मोजोमसेल' खिन्थु दिनै लाख पिपल्स दङ जोङो बेनिखायनो जोङो बे गणतान्त्रिक देशआव जोंबो बेबादि मोनसे सिस्टेमाव हाबनोबा पिपल्सखौ जोंनो नांगोन आरो पिपल्सनि मोनसे गनायथि नङाब्ला जोंनि सोमावसारनाया जाफुङा आरो जों जिहेतु पिपल्सनि थाखायसो नांदों बेनिखायनो पिपल्सआ जोंजों इनभल्भ जानांगोन बेखौ जोंहा थांखि दंखायोमोन बेनिखायनो जोङो फारियै नाजाबोदों सिगां नाजानाय हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बेयो मोनसे जातीय अनुस्थानखाय आरो बेयो मोनसे सक्तिशालि मोनसे संगठन हिसाबै बेखौ मोनब्ला जोङो बर'फोरनि गेजेराव जोङो मोनसे मोजां परिबेस लाबोनो हागोन आरो जि मोनसे बर'फोरनि डिमान्ड दाबि दावाफोर बेखौ जोङो जाफुंहोनो हागोन जा मोनसे थांखि दंमोन बेनिखायनो आं जेब्ला आफादगिरि जाफैयो जेब्ला आं आफादगिरि जायो 2009आवनो दुलाराय बर' फरायसा आफाद बेजों सावरायनायनि आं हाबाफारिखौ लाजेनदोंमोन लाइजाम गांसे हरजेननानै जे जों बिदि चिफ सेक्रेटारियाव दं जोङो खौसे जायोब्ला बर' जातिनि थाखाय खामानि मावनो हायो जोंनि पलिटिकेल ससियेल सोलोंथाइ बायदिसिना जेंनाफोरखौ जों बोस्रांनो हागोन बेबायदि होननानै जेब्ला लाइजाम हरो बिथांमोना उनावहाय रेसपन्स खालामबाय रायलायनो बिथांमोना गोसो जाबाय आरो जों थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादजों बहुद बार रायलायदों 2009निफ्राय 2013सिमहालागै रायलायगासिनो दं खुनु मोनसे सलुसनाव लाबोनो हाया बा दिनै जों ज' खामानि मावनोसै होननानैबो बुंनो हाया सावरायनाय जाबाय थादों बेबायदिनो एटमस्फियारा जोंना बिल्डआप जाबाय रायलायनो सोलिबाय थादों आरो 2009निफ्राय 2013सिम बहुत बोसोरब्रै सम
बे बोसोरब्रै समाव जोङो खोथा बाथ्रा खालायनो हायाखैमोन खिन्थु मोनसे परिबेसा दिनै बायद' जाबाय जे तेलेंगानाखौ डिक्लेयार खालामबाय तेलेंगानाखौनो जासिगोन होननानै बेखिनि समाव एबसुआ 2010आव आलादा रायजोखौ नांफिनगौ होननानै बिथांमोनाबो बेखौ रिभाइभ खालामदों बेनिफ्राय बेखिनि समावनो तेलेंगानाबो प्रसेस जानायखाय मोनसे परिबेस जाबाय बेनिफ्राय तेलेंगाना जादोंब्ला जों बर'लेण्ड मानो जाया खेबसे लागैनो डिक्लेयार खालामबाय बिथांमोना 2013नि आगष्ट 2 थारिखआव क'क्राझाराव मोनसे रेलवे माने बे ब्लकेड स्टेशनाव ब्लकेडखौ स्टार्ट खालामबाय बेवहाय गासैखौबो लेंहरजोब्बाय एनडिपिखौबो लेंहरबाय एनडिपिआव फैबाय गासैबो फैबाय गासैबो दल संगठननिफ्राय ज' जादों खिन्थु दिनैनि तारिखआव जोङो बे गोलाव सम सावरायनायनि गेजेराव जोंहा ओरैबायदि मोनसे परिस्थितिमोन जे जोङो बियो बेखौ हेफाजाब होलायनायनि बर'फोरनि गेजेराव खुनु मोनसे थासारि गैयामोन परिबेस गैयामोन अब्लाबो बे मोनसे तेलेंगानानि जि मोनसे डिसिसन बे डिसिसना एटलिस्ट माने एसे बर'फोरखौ ज' जानो हानायनि मोनसे फोथारखौ लाबोनो हादों BNC बड' नेशनेल कनफारेन्स बेवहाय नोंथांमोनहा सामिल जादोंमोन बेथ' नंथारगौ दिनै बर'फ्रा मोनसे BNCफोर बायदि माहारियारि मोनसे आफादखौ मोनबायमोन बे मोनसे आमब्रेला अर्गानाइजेसन दा बेखौ बुंनांगोन नोंथांनो बुंथारनांगोन आरो रायजोफोरनो बुंथारनांगोन जे बे बोरै जाखो जोंहा मोनसे सरकार दंमोन BTC सरकार बे BTC सरकाराव चन्दन ब्रह्म मानिजाथाव चन्दन ब्रह्मआ मिनिस्टार जानानै दं रायज्लायजेननाय जाबाय जे जोङो बे बर' जाथिखौ खौसे खालामबा मोनसे हाबाफारि लानांसिगोन जों ज' जानो हायो जाबाय बेनिफ्राय जों रायज्लायबाय सानैल' मिनिस्टार आरो आं बिनि उनाव साजेस्ट खालामबाय आरोबाव इनभल्भ खालामबावदिनि मानसि होननानै ओमफ्राय मिनिस्टार रिहन दैमारिखौ नोङो लोगो लादो जाबाय आं फन खालामबाय फन खालामनायनि उनावनो जोंहा बे मिनिस्टाराबो आंजों गुवाहाटियाव रायज्लायबाय जों सानैल' मिनिस्टार रिहन दैमारि आरो आं बेनिफ्राय जोंहा बोलो गोरा जाबाय बिनि उनाव जि मोनसे रिजाल्ट ज' जानायनि जि मोनसे रिजाल्ट बेखौ आङो जोंनि बेखिनि समाव गबिन्द बसुमतारिया आंनि सेक्रेटारि आं बिथांनो फोरमायबाय बिथाङाबो थिगानो दं होननानै फैब्ला आरोबाव जोङो माने मिनिस्टार मानगेन्द्र चन्दन ब्रह्मखौ लोगो मोनबावबाय रायज्लायनानै गासैबो थिग थाक जाबाय दे बिदिब्ला जों आवगायबावदिनो जों खेबसे एकदम माने बेखिनि समाव मानेथ' हाग्रामा मुलि चिफ जानानै दंखायो खेबसे जों लोगो लादिनो जाबाय दिल्लीयाव थांबाय जों जोंनिफ्राय एनडिपि आफादा 6-7 जनसो मेम्बार्स लानानै थांदों बिथिं दिल्लीयाव जोंहा मिनिस्टार थाखाबाय मानगेन्द्र हाग्रामा थाबाय खाम्फा डेपुटि चिफ बिथाङाबो थाबाय बेनिफ्राय बेबायदिनो जों ज' जानानै मोनसे थांखि लाबाय जे जों बर'फोरनि गेजेराव मोनसे गिदिर मेल खुंनोसै जों मोनसे मेल खुंनोसै ज' खालामनायनि मेल आरो ओमफ्राय डिसिसन जानायनि उनाव फैबाय जों गुवाहाटियाव आरोबाव जोङो आरो ज' जाबावबाय BPFनि बेखिनि समाव खाम्फा बिथां हारसिङै जोंखौ लोगो हमनानै गासै जों मा खालामलायगोन बिनि प्लानखौ दाबाय स्ट्रेटेजिक पलिसिखौ दाबाय जोङो डेट सेट लाबाय बेनिफ्राय सेप्तेम्बरनि 10 थारिखआव बे बर'मायाव जि मोनसे गिदिर इन्टेलेक्सुवेल प्लास अल अर्गानाइजेसनफोरखौ लाफानानै जि रायज्लायबाय बियो मोनसे देरहासार जाबाय आरो बे इन्डिकेसन बेखौ बिस्था खालामनानैनो मोनसे बर'नि गेजेराव गासैबो दल संगठनखौ लाफानानै मोनसे ग्रान्ड इउनिफिकेसन आरो बेखौ जोङो हासिगोन होननानै नभेम्बरनि 18 आरो 19आव ग्रोब बेखौ जों खालामनानै बेवहाय BNC जोनोम जाबाय BNCआ जोनोम जाबाय दा बे BNC जोनोम जानायनि उनाव माखासे थांखिजों बर'फोरनि गेजेराव जि दाङाबाजि बेफोरखौ जों बोस्रांनो होननानै मोनसे माखासे 6-7थासो जोङो 8थासो जोङो रिजलिउसन लानो हादों आरो बे रिजलिउसन मथेनो खामानिखौ मावनायाव जोंनि गेजेराव दिनैसिमहालागै बुंनो हायो दिनैसिमहालागै खुनु मोनसे जोंनि गेजेराव बुथारलायनाय बा बिदिनो गिलायनाय बा बिदिनो संखिलायनाय परिबेसआ जोबदों होनजायो उन समावथ' बड' नेशनेल कनफारेन्स एबा BNCनिफ्राय नोंथांमोना ओंखारफिनलायबाय
बेबो जादों जानाया आसलते जोङो गान इउनिफिकेसनखौ जों हाबाय गासैबो फैजोब्बाय खिन्थु मोनसे बाथ्राया जाबाय मा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना मा थांखिजों बोरै मानो बेवहाय जइन जानो हादिया बियो मोनसे साननो गोनां फारि जाना थाबाय बिथांमोना बाहेरानि थाबाय मरेल सापर्ट होदों बिथांमोना खिन्थु बिथांमोना बाहेरायाव थाथारबाय दा बे मोनसे परिस्थितिया बे फैदों फैयोब्ला बेनिफ्राय मोनसे मावबाय थानाय गेजेरावनो मोनसे इस्यु जाबाय जे बिएनसिआव सेपारेट स्टेट बर'लेण्डनि एजेन्डा गैया जेराव एनडिएफबिनिनो आरो सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो माहारियारि जि मोनसे थांखि सेपारेट स्टेट बे गैयाब्ला बिएनसिआव मानो थादों बेबायदि मोनसे इस्यु जाबाय बियो बोरै माने मोनसे सलिड मोनसे माबा जाफैखो डेभेलप जाफैखो बेखौ मिथिया बोरै फैदों आसलते फैदों बियो फैनानै उनावहाय जोंनावबो बिराद मोनसे प्रेसार फैबाय जों मा खालामनाया मोजां थारैनो नंमारगौ नामा खारन बिएनसिआव जि मोनसे राय अपिनियन जादोंमोन बियो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनो बा बेखौ डिसिसन लानांगौ होननानै राय फैदोंमोन बे मोनसे दिग जानानै थाबाय दा बेवहायनो मानसिफ्रा मोनसे बुंनो हयथ' सोलो मोनबाय बिएनसि दानानै मा लाब जाखो जेराव सेपारेट स्टेट आलादा रायजो सृष्टि खालामनायनि जेबो एजेन्डायानो गैयाबा बाहाय थानानै जेबो लाब गैला होननानै जों प्रेसार फैनाय लोगो लोगो जोंबो बाध्य जाबाय आरो साननो दा नंगौब्ला बिदिब्लाथ' जेबो लाब जानाय नङा ओंखायनो बेखौ माने जोङो रिथिंक खालामबाय बिबेसना खालामफिनबाय बेनि उनाव बोसोरसेनि उनावनो जों उइद्र' खालामनो थानो गोनां जादों बिएनसिआथ' उन समाव सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखायनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिनदों आरो त्रिपुरायावबो बाहागो लादोंमोन होमबा नोंथाङा जिनिखि एसे बाथ्रा बुंदों दा जे मा जाहोनाव माने डेभेलप जाखो बिएनसिनिफ्राय ओंखारनाया बेखौ नोंथाङा बुंदों दा बे हिसाबै नोंथाङा बा नोंथांमोननि गौथुमा अनुभब खालामफिनदोंमोन नामा जे बिएनसिनिफ्राय ओंखारनाया मोजां जायाखिसै आच्छा बे मोजां कुइसन जादों बेनिफ्राय ओंखारनानै जोङो जोंनि बायदियै जोङो स्ट्रागलखौ आराम्भ खालामबाय जोंनि इस्युखौ जाफुंहोब्ला गणतान्त्रिक भाबैबो जों सोमावसारनांगोन बेबायदि हिसाबै एनडिएफबिआ बेखौबो खालामबाय जों बोसोरब्रैसो आन्दलन खालामदों जोंनि साइडनिफ्रायनो बिनि उनाव एबसुखौ लोगो मोननायनि उनाव आरोबाव मोनसे मास पिपोलनि आन्दलनखौ जों मोनबाय खिन्थु मास पिपोलनि आन्दलनखौ मोनदोंब्लाबो जोंनि जिथुनाखि टक भारत सरकारजों जि सावरायनाय बेथ' आवगायाखैमोन बेनिखायनो आं सिन्था खालामदोंमोन जे बै बाथ्राखौ जुदि आवगायहोनोब्ला बेयो मोनसे जिहेतु पलिटिकेल इस्युब्ला निस्सय बेवहाय माने मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय बा गभर्नमेन्टनि बा सरकारनि मोनसे मोजां मोनसे अनसायनाय मोजां मोनसे सोमोन्दोखौ जुदि डेभेलप खालामाबा जोंनि इस्युआ बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा आलादा रायजोजों दिनै बिबाय थादों आसाम सरकारा बेखौ होनो गोब्राब मोनखागोन आरो बेखौ अपोज खालामग्रा बायदिसिना ओंखारखाबाय दा बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि सिटुएसन जाबाय जे बेवहाय बर'फोरनि गेजेराव मोननै बिराद गिदिर फाराग थाबाय फारसेथिं पलिटिकेल पार्टि सरकार फारसेथिं सोमावसारग्रा मोनसे आफाद जानानै थाबाय सोमावसारग्रा आफादा जेब्लाबो सरकारनि एगेन्स्टआव फैबाय थाबाय जि फाराग बे गुवारनिफ्राय गुवारसिन जाबाय बेनिफ्राय बायदिसिना डेभेलप जाबाय साननाय हनायफ्रा सोरबा सानबाय बेवहाय जुदि राजनिति दिनैनि थारिखआव बिटिसि गभर्नमेन्टआ मानिजाथाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जि मोनसे बिटिसि गभर्नमेन्ट बे सरकारा दिनै अपोज खालामबाय बिदिब्ला जाबाय सोमावसारग्रा मानसिफ्रा गोदानै मोनसे अपसन लाबाय बिसोरबो मोनसे पलिटिकेल पार्टि खालामनानै मोनसे माबानोसै इलेक्सन गेलेनोसै बेबायदि मोनसे जेब्ला फैबाय फारागा बारानिफ्राय बारा जाना थाबाय खिन्थु आं मोनसे सानदोंमोन जे बर'फोरनि इस्युखौ जाफुंहोनोब्ला जों गासैबो इनक्लुसिभ ज' जानांगोन बेयो राजखान्थिबो जानो हागौ गासिबो एनजिअ जानो हागौ दल संगठन माहारियारि आफाद जानो हागौ गासिबो ज' जानांगोन आरो ज' जाब्लासो जोङो
खौसे जाब्लासो जों बेखौ आवगायहोनो हागोन बेबायदि मोनसे आंहा साननाय दङमोन गासैबो बाथ्राखौ नायनानै जों जिहेतु एसेबां सोमावसारबाय मास पिपलनि मददखौबो जों मोनबाय जों मानो जेनबाय थायो आरो खारनानो जाबाय मा जोंनो सरकारजों जोङो सोमोन्दो मोजाङै लाखिनानै खामानि मावनो हायैनि थाखायनो जों बेखौ फेलें जादों होननानै साननो हायो बे मोनसे खारनावनो जों बर'फ्रा बे मोनसे खौसेथि गैयिनि थाखायनो जों बर'फ्रा बिराद मोनसे दुखु खस्थ' आरो जि मोनसे एचिभमेन्ट जानांगौमोन बेबो एकदम माने उन जानानै थानाया खारना बेनो आरो जोंनि गेजेराव बोराबलायनाय लिडारफोरनि गेजेराव मत दिमत आरो गोरोबलाया फैखाथारो इलेक्सना मानसिफोरखौ ज' खालामनो हाया हारिखौ ज' खालामनो हाया खिन्थु जोंनि माखासे लिडारफोरनि साननाय हनाया बिसोरना मामोन इलेक्सन गेलेनानै पावारखौ आखायाव लाना फैनानै जोंनि इसुफोरखौ जोङो मावफुंनो हायो बेबायदि मोनसे साननाय बिथांमोननि गेजेराव दंमोन खिन्थु दिनै बेबायदि साननाया बिथांमोना फेलर जाबाय बे कमप्लिटलि फेलर जादोंब्लाबो आरोबाव बिथांमोना सिखांफिनदों आरोबाव आन्दलन खालामदों इलेक्सन फैदों आरोबाव इलेक्सनाव बाहागो लादों आरो जेनदों बेफोर भुल आरो भुल नीतिनि थाखायनो बे जायो खारन इलेक्सना मानसिखौ बोखावो लिडारफोरखौ बोखावो आरो जेनबा जों दिनै गासैबो खोमाना लानो गोनां जायो बिटिसि पावारा मोनसे बर'फोरनि इन्टारिम मोनसे लानानै दोननाय मोनसे पलिटिकेल सेटआप बेजों जों बयबो मिथिखाबाय बर'फ्रा गांनाय उखैनाय बायदिसिनाफोरखौ फोलोमनो हायाखै बेयो साफिसियेन्ट नङा बिनि थाखायनो जों सभरेन बिदोंमोन बिनि थाखायनो जोङो दिनै सेपारेट स्टेटआव फैनो गोनां जादोंमोन कनस्टिटिउसनेल मोनसे डिमान्डआव जों फैबाय जोंहा बे आलादा रायजोनि थाखाय जोङो मास पिपलखौबो जों मोनबाय दा मास पिपलखौ मोननानै आन्दलनखौ खालामबाय था सरकारजों सावरायनायखौ गोसो होबाय था बेखौ फकास खालामनांगौमोन खिन्थु दिनै मास पिपलखौ मोननानैबो बेखौ मोजाङै इउज खालामनो रोङैयासो दैदेनगिरिफोरनि बिराद गाज्रि मोनसे बे भुल जादों बे रं पलिसि राजाफ्रा बेबायदि मोनसे थासारिखौ नुनानै गोनो गोथो जानानै दङ दिनैनि तारिखआव आरो फैखागोन खारन जों मोनसे गोहोगोरा मोनसे आफादा मोनब्रै गावनानै थानायाव जोंनि जिथुनाखि गोहो जोंनि स्ट्रेंथ बेबो बोखावजाबाय बेखौ जोङो बाहायनानै भारत सरकारखौ नारसिननो बिराद गोब्राब अन दि आदार हेन्ड आरो खिन्थु आं सानो बेबायदि मोनब्रै गावनानै थादोंब्लाबो स्ट्रेटेजि पलिसिया जुदि कारेक्टब्ला खामानि मावनो लानाय थांखि बिथांखि गोसो आरो माबाया जुदि एकुरेटब्ला थारब्ला देरहाहैनो हायो दिनै बेबायदि स्ट्रेटेजि पलिसिनि थाखायनो एनडिपिआ गावदों बै इलेक्सन केन्द्रिक जि मोनसे मुभमेन्ट खालामबाय बेवहायनो लिडारफोरनि गेजेराव गोरोबलायै जादों सोरबा बेखौ बादा होयोब्ला सोरखौबा एक्सपेल खालामनो एरख'यो बेबायदिनो आंनियावबो फैबाय बे परिबेसा आङो 2016आवनो मार्च 2016आवनो बे विधानसभानि इलेक्सननि उनाव आङो नुबाय जे जों माने बर'फ्रा मा जाबावगोन जोंनि स्ट्रागला मा जाबावगोन जोंनि मुभमेन्टआ मा खान्थियारिनि दांबिल लिरनाय नांगौ बेखौ जोङो दिनैनि तारिखआव खालामनो हायाखै खालामनो हायैयानो जाबाय जोंनि पलिसि स्ट्रेटेजि गोरोन्थिनि थाखायनो दा बाथ्रा जाबाय मा रायजो राजाफ्रा मोनसे सिन्था खालामदों मोनब्रै गोहो दिनै एनडिपिआ गावनानै थाबाय बिदिब्ला बोरै जागोन बोरै सलुसन जागोन जि मोनसे नागिरदोंमोन बर'फ्रा आलादा रायजो बे इस्युआ बोरै जागोन दा आसलते आं दहाय बुंदों जे मोनसे संगठननि दैदेनगिरिफोरनि साननाय हनाय पलिसि स्ट्रेटेजिया जुदि कारेक्टब्ला बे फिसा जानो हागौ संगठना दोलोआ फिसा जानो हागौ खिन्थु बेजों खोथा गैया जुदि पलिसिया जुदि राइटब्ला एकुरेट जायोब्ला जों बेखौ बारलांनो हायो दिनैनि तारिखआव जि मोनसे घटना जाबाय जोंखौ एक्सपेल खालामनायनि उनाव बे दोलोआ एनडिपि बे मोनसे दोलो आंनि दैदेननायाव जि मोनसे एनडिपि जानानै थाबाय बै एनडिपिआ
जेब्ला होखारजाबाय बिनि उनावनो जों मोनसे गोख्रों मोनसे रिसाफल खालामनानै काउन्सिल मोनफिनबाय बै काउन्सिलानो दिनै थारिखआव जोङो बेबायदि मोनसे रायलायनाय परिबेसखौ जों मोनफिनबाय जुननि 25 थारिखआव जोङो एनडिपिआ मोननै एनडिपिमोन रन्जन दैमारिनि ग्रुप मोनसे आरो एनडिपिपि जों ज'है सावरायबाय बिनि उनाव जोङो आरोबाव खौसे जानो हाबावबाय जे जोंहा मोनसे माने गासैजोंबो गनायजानाय मोनसे चार्टार अफ डिमान्ड जानांगौ मोननैनि गेजेराव बेखौबो जों खालामबाय आरो बे चार्टार अफ डिमान्डआ जों दिनै थारिखआव गासैबो बर'आनो गनायनो हानाय मोनसे चार्टार अफ डिमान्ड बेखौ लानानै आरोबाव जोङो 2018नि नभेम्बरनि 2 थारिखआव आरो जोङो नाब्ला ग्रुप एनडिपि ग्रुप ज' जानानै आरो सावरायबावदों सावरायनानै जोङो आवगायदोंब्लाबो खिन्थु दिनै एचिभमेन्ट खालामनायनि मोनसे टाइम बा बेबायदि मोनसे थासारि फैयाखैमोन बेखिनि समावनो जोंनि जि मोनसे एनडिपि बे एनडिपि गावनानै थाबाय गावनानै दिनै बेबायदि मोनसे अबस्थायाव फैबाय खिन्थु खेबसे लागैनो बै गावनाय एनडिपिआ मोनसे थांखि दंखायोमोन जे बे पलिटिकेल जेंनाखौ फोजोबनोबा पलिटिकेल मोनसे दांनाय बिजिरनायनि गेजेरजों थांनांगोन बेनिखायनो आङो खेबसे लागैनो बिटिसि सरकार जाय बिटिसि सरकारा दिनैनि थारिखआव बर'फोरनि जि राजखान्थियारि जेंना बेखौ दिनै मोनसे जेंना क्रिएट खालामना दोनबाय थादोंमोन जेब्ला जों गोरोबबाय साननाय हनाया गोरोबबाय बिनि उनाव मोनसे पलिटिकेल बेकिं जों मोनबाय जिहेतु बिटिसि सरकारा स्टेट गभर्नमेन्ट बिजेपिजों मोनसे मोजां सोमोन्दो दं खेबसे लागैनो स्टेट गभर्नमेन्टनिसिम जोंनि जि मोनसे गोसो जि मोनसे जों दिन्थिबाय रायलायनायनि समाधान जोंनो नांसिगौ बे बाथ्राखौ दिन्थिनाय लोगो लोगो आसाम सरकार बिजेपि सरकाराबो स्टेट लेभेलाव जोंखौ आवगायनो मोनसे परिबेस होबाय दे बिदिब्ला नोंसोर आवगायदो जों बेबायदि मोनसे थांखि लानानै जों बारे मानिजाथाव हाग्रामा चिफ महिलारिजों जों बहुद बार सावरायबाय बिनि उनाव सर्बानन्द सनवालजों सावरायबाय बिनि उनाव गोहोगोरा सासे मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों रायलायबाय जि मोनसे रायलायबाय बै रायलायनाया दिनैनि थारिखआव मोनसे गोसो गोरोबलायनाय मोनसे मोजां मोनसे लामाजों थांनायखायनो दिनै आवगायनो हादों जों आवगायनो हादों बेनिफ्राय जों बिथांमोनजों सावरायनाय लोगो लोगो स्टेट गभर्नमेन्टनि जि मोनसे इनिशिएटिभ बे इनिशिएटिभआ लोगो लोगो दिल्लीयाव सहैबाय जोङो गावदोंमोनब्लाबो बे खम समनि भितराव आगस्तनि 25 थारिखआव जोङो गोदान मोनसे रिसाफल मोनबाय बे मास मोनथाम मेसिभ खामानि मावबाय जोङो दिल्लीसिम थांबाय जोङो खेबब्रैसो जोङो दिल्लीयाव थांबाय आरो बहुद बार रायलायबाय बेखिनि रायलायनायाव जोङो एनडिपि आंनि दैदेननायाव जि मोनसे एनडिपिआ जि रायलायदों बिराद मोजां परिबेसनि गेजेराव जों गावदोंमोनब्लाबो जोंखौ जोंनि साननाय हनाय जोंनि थांखिया जुदि राइटखायनो नंगौखायनो दिनै भारत सरकारा जोंखौ एक्सेप्ट खालामदों आरो सिक्रिटि होबाय बियो मोनसे माने फ्रेक्सन बेबो मोनसे स्टेक होल्डार होननानै जोंखौ गनायनानै लानानै जों आवगायहोदों दा जों फारियै जों आवगायगासिनो सावरायनायाव बेनिफ्राय जोङो फैनानै आरोबाव स्टेप जों आरो लाबावबाय जे जोङो आसलते दिनै आसाम गभर्नमेन्टआ बिजेपि गभर्नमेन्टआ माने आसलते बर'फोरनो मा होमारगोन मा खालामनो सानमारदों बर'फोरनो मा होमारनो सानदों जों बेखौ दिनैनि थारिखआव मिथिनो गोसो जाबाय आरो बेखौ जों मिथिनानै जोङो जेब्लानाखि सावरायो ओमफ्राय सावरायनानै जों बुजिनो मोनो जे आसलते गभर्नमेन्टआ मोनसे बिराद मोजां डिसिसन लाना थाबाय बर'फोरनि राजखान्थियारि जि जेंना बेखौ फोजोबनायनि मोनसे डिसिसनखौ लाना थाबाय बेनिखायनो जोङो आरोबाव दिल्लीयाव थांनानै एबि माथ्रखौ लोगो हमनानै जों सावरायब्ला बे मोनसे थाद'नाय बोसोरसे थाद'बायमोन जोंनि सावरायनाया जों ज' सावरायनाय बोसोरसे थाद'बायमोन जोङो ओंखारलांफिननानै जोङो बे सावरायनायखौ दरजाखौ खेंनानै दोनफिनदों
आरो बेवहाय बिथाङा बारे बारे बुंदों जे नोंसोरनि जिथुनाखि इस्यु बे इस्युखौ भारत गभर्नमेन्टआ टेकआप खालामसिगोन नोंसोरो जोङो रायलायनायखौ फोजोबदिनि होननानै फोजोबदोनै होननाय लोगो लोगोनो जोङो आरोबाव मोनसे जोङो स्टेप लाबावबाय जे दिन तारिख लाबाय सावरायबाय आरो बे सावरायनाया दाखालि 15 आरो 16 सेप्तेम्बराव बिराद मोजां परिबेसनि गेजेराव सावरायनाय जोबो बे आसामाव सावरायनाय जादोंमोन बेवहाय जोंबो थाबाय जोंखौबो लेंहरबाय भारत सरकारा सेपारेट एन्टिटि होनानै माने धीरेन ग्रुप होननानै सेपारेट एन्टिटिजों जोंखौ लेंहरबाय बेनिफ्राय रन्जन दैमारिनि ग्रुपखौ लेंहरबाय आरो गबिन्दखौबो लेंहरबाय दा बे मोनसे जोंनि थाखाय जोंखौ होखारदोंमोनब्लाबो जोंखौ एक्सपेल खालामदोंमोनब्लाबो बे ग्रुपआ बिराद मोनसे स्ट्रेंथ लानानै सावरायनायखौ जों दिनै आवगायफिननायनि जिथु लामामोन बे दरजाखौ बे जोंनि थाखायसो जादों नङाबा रावबो खोनासङा खारन खुनु आवगायहोनो गोसो गैया दिनै सरकार साइडनिफ्राय बेयो रिजनेल सरकार जानो हागौ स्टेट सरकार जानो हागौ आरो दिनै जेरै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जानो हागौ आवगायहोनायनि खुनु मोनसे गोसो गैयामोन आच्चा नेगोसिएसन मा सोलिबाय थादों नेगोसिएसनाथ' बिराद मोजां जोंहा जयेन्ट जि मोनसे चार्टार डिमान्ड बे डिमान्डआ गासैजोंबो गनायजानाय जोङो इनक्लुसिभ खालामदोंमोन जोङो एनडिएफबिनि जिथुनाखि चार्टार अफ डिमान्ड बेखौ लिरखांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनो प्रमद बर'मोननो लरेन्स इस्लारिमोननो बिथांमोननि कलिग्सफोरनो जों देखायदों ओमफ्राय देखायनायाव बिसोरनिफ्रायबो अके बे जुदि जाबायब्ला बेवहाय जोंबो सापर्ट खालामो आरो बेनो दिनैनि तारिखआव बियो बिनि सायाव सावरायबानो बर'फ्रा मोनसे मोजां एचिभमेन्ट खालामनो हायो मोनगोन थारमाने कनक्रिट जेबो माने बे पिक्चार फैथ'वाखै जे सेपारेट स्टेट जागोन ना माने बिटिसिखौनो आपग्रेड खालामगोन आरो बिनि सिमाफ्रा बोरै जागोन नैबेनि खुनु डिजाइन जाथ'वाखै होमब्ला बेफोरनि सायावनो जोंनि जिथु चार्टार अफ डिमान्ड बेफोरनि मेइन जोंहा पलिटिकेल माखासे मोनथाम मोनब्रैसो माने पलिटिकेल जेंनाफोर दङ बेबो जागोन इनक्लुडिं माने एक्सटेनसननि बाथ्रा फैदों दिनै तारिखआव बिराद मोनसे गिदिर जेंना गामिफ्रा थालांजोबदों बियो इनक्लुजन जानांगौ जोंनि बर'लेण्डआव हाबनांगौ बियो आरो जि मोनसे बिटिसि एकर्डनि उनाव जि मोनसे बर'फ्रा खावनै जानानै दङ जोङो बुंदों सावरायनायाव जोङो खौसेयै इन्टिग्रेटेड भाबै जों ज' जानानै थानो गोसो बर'फ्रा ना बेनिखायनो टेरिटरिखौ एक्सटेनसन खालामनानै बर'लेण्ड सृष्टि खालामनांगौ बेनो जोंहा मेइन एजेन्डा बेनिफ्राय जोंहाथ' जिहेतु जों जि दाबि खालामदों बे सेपारेट स्टेटखौ जोङो दिनैनि तारिखआव माने नागाराखै जों बेखौ बुंगासिनो दं ओमफ्राय फारसेथिं एबि माथुरजों जोङो बहुत सावरायबाय एबि माथुरनि सिगाङावबो बहुत इन्टेलेक्टुवेल जों लोगो मोनबाय दिनेश्वर शर्मा पिसि हालदार लोगो मोनबाय मोनसे बाथ्राया फैबाय थादोंमोन जे सेपारेट स्टेटनि बाथ्रायाव दिनै भारत सरकारा बेखौ खुगा सियाखैमोन बेनिफ्राय इन्टेलेक्टुवेल साथामबो बुंदों जे नोंथांमोननि जि जेंना माने गासैबो थिग कनस्टिटिउसनेल किन्तु दिनैनि तारिखआव जि सेपारेट स्टेटनि एजेन्डा बेयो नोंथांमोननि थाखाय हार्डल जानानै दं किन्तु नोंथांमोना बे जितु पलिटिकेल मेटार्स बे पलिटिकेल मेटार्सखौ नोंथांमोना पलिटिकेल मेटार्सआव रायलायनानै सोरबा प्राइम मिनिस्टारनो सोरबा हम मिनिस्टार बिथांमोनजों रायलायनानै बेखौ सेटेल खालाम 2003आव जेब्ला बिटिसि एकर्ड जायो बै समावहाय भारत सरकारनिफ्राय बुंनाय जादोंमोन जे बिथांमोना सेपारेट स्टेट माने फसंनायनि नेशनेल माने पलिसि गैथ'वा आरो नेशनेल पलिसिया जेब्लानो फैगोन सेपारेट स्टेट दानायनि अब्लानो बड'लेण्डखौ माने फार्स्ट प्रायरिटि होनो बुंनाय जादोंमोन खिन्थु बिनि उनावहाय तेलेंगाना एस्टाब्लिशमेन्ट जाबाय तेलेंगाना होनायनि लोगो लोगोनो माने भारत सरकारा सेपारेट स्टेट दाफुंनायनि दरजाखौ खेवनानै होबाय आरो दिनैनि समावबो नोंथांमोनखौ बुंनाय जादों जे सेपारेट स्टेटनि पलिसि बिथांमोना गैथ'वा आरो बे सेपारेट स्टेट माने दाबिया माने हार्डल जादों होनना बुंनाय जादों दा बे बेलायाव नोंथांमोननि रला मा जागोन बे एकदम माने क्लियार जों जि डिमान्ड खालामदों सेपारेट स्टेट बेखौ मोननो हायो नागरिक हिसाबै आरो बर' जातिफ्राथ' एकदम माने मोननायनि जि अधिकार दंखायो बे आलादा मोनसे जाति आइडेन्टिटि थानाय सेपारेट एन्टिटि थानाय मोनसे जाति मोनो आरो किन्तु दिनै मोनो बे अधिकारा थासेयावबो जों दिनै मोननो हायैनि खारना बहुत दं दहाय आं माखासे बुंलांबाय जों खौसे जानो हायाखै जोङो लामाखौ लानो रोङाखै
खामानि मावनो रोङाखै जोङो बेखौ मावनो थांनायावनो जों दिनै बर'फ्रा खावनै खावथाम मोनथाम मोनब्रै मोनबा गोबां दिनै लिडारफोरनि गेजेराव बेले बेजे बियो बिजों गोरोबलायै मोनसे बे जाबाय स्ट्रेटेजिक पलिसि लानो रोङैनि थाखाय जादों भुल जादों दा बेनिखायनो जों माने बेबायदि मोनसे अधिकार थानायमोनब्लाबो दस्राफोरथ' मोनबाय मालाय गासैबो लाजोबदों सोरबा सोरबाथ' जेबो बियाखै बिसोरनो होनायबो जादों बेफोर परिबेसा फैयो आसलथे जायोमोन जाथारोमोन जोंनाबो बर'फ्रा जागौमोन आरो बेबायदि मोनसे परिबेस सृष्टि खालामनांगौमोन जोङो दिनै बिबाय जों मास पिपलखौ मोनदों जोंनि सावरायनायखौ जों फिल्डआव मोनबाय खिन्थु दिनैनि तारिखाव जोंहा बेबायदि मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनो रोङैयावनो बे पलिसि गोरोन्थिनि थाखायनो जोंनि डिमान्डफोरखौ अग्राह्य खालामनाय नोंथांमोननि डिमान्डआव जोंनि प्रप'ज सेपारेट स्टेट बेवहाय मा एलेकाखौ सरजाबनाय जादों बेखौ जोङो दिनैनि तारिखाव जिहेतु मोनसे बे सेन्सिटिभ मोनसे आयदा बेनि सायाव जोङो गासै बाथ्राखौ सावरायदोंमोनब्लाबो जों बाथ्राखौ बुंनो नागिराखैमोन जोंहा बेल'नो जे डिमान्डआ जे जों जिहेतु खावनै जानानै दं गोसारनानै दं बर'फ्रा सेदेर बेदेर जानानै दं जों ज' जानानै थानो गोसो आरो दिनैनि तारिखाव जों जि डिमान्ड खालामदों बे जायफोर सिमानि बाथ्रा बुंदों बेखौ भारत सरकारा आसाम सरकारा होनो हायैनि जेबो माने गैया खारन बेवहाय बे कन्टिगुवास मोनसे एरिया आरो बेवहाय बियो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि मोनसे जायगा बेवहाय बर' मानसि थायो नङा होमबा बेखौ होनायाव जेबो आपत्ति थानाङा जों जेब्ला आसामनि मन्त्रि मानिजाथाव हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो मोनो बिथाङा स्पष्ट खोथा बुंदों जे सरकारा आरो दिनै आसाम सरकारा नोंथांमोना सिन्था खालामनाङा बर'फ्रा गोजोननो हानाय बर'फ्रा गनायनो हानाय सनमान गोनां मोनसे एकर्ड मोननो थांगासिनो दं जों बेखौ खालामगोन नोंथाङा सिन्था खालामनाङा बेबायदि नोंथांमोनाथ' बारा जेंना गैया मोनथामसोल' जोंहा पलिटिकेल जेंना दं बेबो जागोन होननानै बुंबाय आरो बिदि बुंनायावलाय माथो गिदिर खोथा दङ दा बे गासैबो एकदम स्पस्ट बेनिखायनो जोङो आसा खालामदों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों बिथिं एबि माथुराबो बुंदों जे सावरायखांनायनि उनाव मडालिटिस नोंथांमोननो बर'फोरनो बा जोंनो दिन्थिनाय जासिगोन दा बेखौ जों थाबै खालामगोन बारा गोबाव खालाम डिमान्डआव दंखायो रोखा जे माने प्रप'ज बर'नि बाहेरायाव जायखौ जोङो सिमा बोनो हागोन माखासे ओरैबायदि जायगा थागोन जायखौ जोङो बोनहरनो हानाय नङा बैबायदि बर'फोरनि थाखाय न'खरसेबो सासे मानसि न'खरसेबो बारग'यै बायदि बै बर'फोरनि थाखाय जोङो बिसोरनि राजनैतिक अधिकार सामाजिक आरो हा हुनि रैखाथिनि बाथ्राखौ खालामनांगौ कनस्टिटिउसनेल जि मोनसे राइट अधिकार बेखौ होनांगौ होननानै जोङो भारत सरकारखौ बुंनानै जेब्ला जों रायलायबाय बे माथ्र बिथांनि इन्टारभिउआव जों बुंबावदों जे बै एलेकाखौ जायफोरखौ बोनहरनो हायाखै बै एलेकाफोरखौ माने सेटेलाइट काउन्सिल आरो बेबो आन्डार 6 सिडिउलनि बेलायाव लानानै फैनो हायो बेखौ जों स्पष्ट बुंबाय दा बेफोरखौ गनायदों बाहेरायाव थानाय बर'फोरनि बिसोरनि हामदानि अधिकारखौ होनायनि बाथ्रायाबो दिनै फैबाय बियो दिनै खोनासंजादों दा बेवहाय मा धरननि गभर्नमेन्टआ खालामगोन बेखौ जों दिनै नायनांगोन बेनिफ्राय जोंथ' बुंखादों जे एरिया एक्सटेनसन जानांगोन जि एक्सटेनसन जागोन बियो बर' मानसि थानाय जायगा ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो बेखौ माने टेरिटरियेल हिसाबै जोङो बोनानै होयोब्ला बेवहाय दावराव दावसि जानायनि बाथ्रायानो फैया बेबायदि जों आर्गुमेन्टजों लानानै थांगोन बेवहाय माखासे रिजार्भ हा थाबाय माने रिजार्भ फरेस्ट एलेका थाबाय जिहेतु फरेस्ट एलेका बेखौ प्रप'ज बर'लेण्डआव सोनानै दोननो हायो प्रप'ज बर'लेण्डआव सोनानै दोननो हायो बेखौ बेनि बाथ्राखौबो जों दिनै स्पष्ट भाबै बुंदों दा भारत सरकारा रायज्लायखांनायनि उनाव जोंनो मोनसे खोथा होबाय बेखौ बिसोरो मा दिनै जोंनो मा रोखोमै मोनसे पलिटिकेल सेटआप दिनै होगोन बेखौ दिनै बिथांमोना सिन्था खालामदों होननानै जों बुंबाय जोंहा बेनो जोंथ' सेपारेट स्टेट बिदोंमोन जुदि सेपारेट स्टेट जुदि होनो गोसो गैया दिनै माबा मोनसे मडालिटिस बानायदों बे मडालिटिसआ माबादि बर'फोरनि थाखाय बर'आ जाति हिसाबै गावनि राव हारिमु गावनि सोदोमस्रि बेखौ रैखाथि होनो हानायनि दिनै
हा हुखौ रैखाथि होनो हानायनि जुदि मोनसे मडालिटिस जायोब्ला बेखौ जोङो नायनो हायो सिन्था खालामनो हायो आरो बेखौ जों नायनायजों लोगोसे जोंनि बर'फोरनि इन्टेलेक्सुवेल बर' रायजो राजाफोरखौ गनायनो हागोन ना हाया बेखौ जों दिनै सोलोंनो हायो फारसेथिं भारत सरकारा इन्टेलेक्टुवेल हिसाबै जोंनो होना दोनबाय बिथांजों रायलायगासिनो दङ फारसेथिं माखासे लिडारा सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन बायदिसिना धरना सरा खालामबाय थादों बेफोर बायदिसिना जि केरेक्टार सोमावसारग्रा बा दिनै सावरायनायाव जिरायग्रा दल संगठननि दैदेनगिरिफोरनि मोनसे सायाव मोनसे प्रेसार मोनसे सोनारगोन बियो बिथांमोना मा लुबैदों आरो दिनै जों मा लुबैदों बा सोरबा दल संगठना मा लुबैदों सोरबा लिडारा मा लुबैदों बिनि सायाव मोनसे बिसार जुदि बिथांमोना आन्दलनखौनो खालामबाय थानो गोसो जाबायब्ला खालामबाय थाथोंसै खिन्थु जों माखासे माखासे दोलोआ जायफोर जोंजों लाइक माइन्डेड संगठन दङ बेफोर संगठनखौ लानानै जों भारत सरकारजों मोनसे नेगसिएसनाव फैनो नागिरदों आरो जों आसा बायदि दिनैनि तारिखाव बिटिसिआ मोनसे बर'फोरनि थाखाय एमेन्डेड 6 सिडिउलखौ लानानै मोनसे गावनि हा हु बायदिसिनाफोरखौ लानानै रैखाथि दंखायो एबि बाथुरा बुंदों सरकारा बुंदों दिनै स्टेट सरकारा बुंबाय थादों हिमन्त बिश्व शर्मा मिनिस्टार बिथांनिफ्राय आरम्भ खालामनानै चिफ मिनिस्टार बिथाङा बर'फोरनो एकदम गनायजाथावना बिटिसिनि बिराद गोजौआव मोनसे पलिटिकेल सेटआप बेबायदि मोनसे फैगोन जागोन बिथांमोना बेखौ एनसिअर खालामदों बर'फोरनो बेनिखायनो जों बेखौ नायगोन बेखौ नायगोन जुदि बेखौनो जाबायब्ला जों बेहायनो जुदि गावनि राव हारिमु गावनि दोरों कालचार बायदिसिनाफोरखौ लानानै जुदि थांनानै थानो हायोब्ला बे मोनसे स्टेपखौ जों मानो फैनो हाया आरो हयथ' बे ओरैबायदि मोनसे पलिटिकेल सेटआपबो जानो हागौ बिनि खैथामान बोसोराव हयथ' सेपारेट स्टेटआबो मोनसे परिबेस जुदि होनो हायोब्ला जों जानोबो हागौ बेबायदियाथ' दिनैनि तारिखाव भारतनि सिङाव जादों सोरबा रायजो नाङा होनग्राफोराबो दिनै रायजो मोनदों जोंनो अट'नमास इउनियन टेरिटरि नाङा होनबाबो इउनियन टेरिटरि दिनै मोनदों मोनसे रायजोखौबो दिनै बोखावनानै राननानै काश्मीराव जादों बेबायदि मोनसे परिचय फैयो जोंनाबो बर'फोरा बेबायदि मोनसे मोजां लामाखौ लानानै दोननो हायोबा नेगसिएसनाव बा दिनै फोथायलायनो हायो हयथ' बियो मोनसे समाव बियो ओरैनो जाफैगोन खारन बे पलिटिकेल मोनसे डिसिसन हाजोआव गामियाव जेरावखि थाया बे आन्डारग्राउन्डनि लाइफआवनो आङो जेरावखि थाया आङो लिरनाय खामानिखौ मावदों आंनि सोरजिथाया बहुद बुरजा जाबायमोन बेखौ जों प्रिन्ट खालामनो हाया बेफोरबायदि जि मोनसे लिरनायफ्रा गासिबो बक्सआव थायो जोंनिया ओमफ्राय बे बक्सआ मालाबा जोङो बेखौ गारनानै थांनो गोनां जायो बेबायदि आंनि बक्सआ सिङाव हा सिङावबो थांदों बेनिफ्राय बे लिरनाय हुदाया जिहेतु एसे दंमोन जेब्ला आं जेलाव थाबाय जेलाव थाबाबो आङो बेवहाय बे जेलाव आंनि टाइमखौ आङो संख्रि फानलु जानाय लोंनाय बायदिसिना नांलाय खमलायाव आं खुनु दिना थांगाराखैमोन जि सम आङो मिथिखादोंमोन जे आं हमजाबाय 93नि 3 थारिखआव आं खेबसे आर्मिजों हमजादों अदालगुरियावनो बे बोसोरथाम थादों बे बोसोरथाम थानायाव मा जाबाय आङो मिथिखाबाय जे आं गनाय नंला आंनि गनाया असम्भब 3 थारिखआव जिहेतु बिराद गिदिर मोनसे मिलिटारि सेक्रेटारि पर्टखौ लानानै आङो आन्डारग्राउन्डआव जानानै दंबाय थायोमोन आङो खिन्थु बे हमजानायाव आङो खुनुरुखुम आंनि जिबना थादों आरो बे हयथ' अबंलावरिया आंखौ फोथांना लाखिनो गोसोमोन आं बेनिखायनो थांना थादों आं बिराद टर्चार मोनदों बेखौ सहायखांनायनि उनाव बे जेलाव जि मोनसे बोसोरथाम थाबाय बेवहाय आं बहुद सृष्टि खालामदोंमोन थुनलाइ रायथाइ सल' आरो नैबे खन्थाइ बियो गांनै गांथामसो लेखा जाथारगोन बेनिफ्राय आङो आरोबाव लिरबाय थानाय पिस एन्ड वार बेखौ ट्रेन्सलेट खालामबाय थादोंमोन आं ओमफ्राय बेबो मथा मथि आधा आधि जाबाय दा सिङाव लिरनाय जि मोनसे आर्टिकेलफोर बा माबा मोनसे लिरनाय आन्डारग्राउन्डनि लिरनायफोरखौ बिसोर बिराद खालामो सन्देह खालामो बेबा मा बेखौ लाना थांनानै बेखौ बाहेराव हरोबा मा मोनसे बम ब्लास्ट जाहैयो ना बिराद सामाजिक भाबै बेखौ गियो खोमा आरो हरनो नागिरा सिंनिफ्राय बेनिखायनो आं मा खालामबाय आंनि जि लिरनाय बेखौ आङो सासे खयदिनि दारै बेखौ बारहोनानै बे
बेसादफ्रा माने रं पार्सननि आखायाव गोलैयो बेखौथ' आं दिनैसिम नागिरनानै मोनाखिसै गांथाम लेखा जायोमोन बेयो गांथाम लेखा जायोमोन बेयो डेस्ट्रय जाबाय बिनि उनाव आङो सेकेन्ड टाइम हमजादों सेकेन्ड टाइम हमजाबा आरोबाव आंखौ स्टार्ट खालामदों अब्ला आङो सेकेन्ड टाइम हमजानाय समाव आङो खिन्थु गांनैखौ आं आरामसे लिरखांबाय गांसेया जाबाय थांखि गैयै समाज ओमफ्राय गांसेया जाबाय लकाबादा आंनि न' बेखौ आङो मोजाङै लिरनानै फोजोबनो हाबाय आं मोनसेल' खाबु लानानै दंमोन बेखौ आं बोरै बाहेरायाव ओंखारहोनो हायो बे मोनसे बेनिफ्राय बेखौ आङो बेखिनि समावनो आङो जेब्ला आङो तेजपुराव दंमोन सेन्ट्रेल जेलाव स्पेसियेल जेलाव बेखिनि समाव आङो बे थाबाय थानाय समाव आंखौ ट्रेन्सफार खालामबाय खारन आङो हमजादोंमोन सिक्किम गेंटक बेवहाय केस थानायखाय आंखौ बोसोरसे उनाव लाना थांबाय बेवहाय थांनानै आंखौ दोनहैबाय बिनिफ्राय आङो आसामाव फैफिनासै आसामाव फैनायनि जेबो मोनसे सुबिदा गैला बेवहाय आङो मथा मथि 6 बोसोर मोनसे केसाव पटा केसाव आंखौ एरेस्ट खालामदों बे पटा केसाव आंखौ नंखाय एलिगेसन होनानै ग्रेनेड थरनै बिथांमोना प्लान खालामना दोनबाय बिनि केसावनो आंखौ 5 बोसोर माने कनभिक्ट खालामनानै आंखौ बिसोर हगारबाय आरो 6 बोसोर थाबाय ओमफ्राय 6 बोसोर थानानै आरोबाव आसामावथ' केस दं आसामाव बाय ब्रुस केस बिनि थाखाय आंखौ आसामाव लाना फैलायबाय बे आसामाव आं सेन्ट्रेल जेल बेखिनि समाव गोजाम जेलावनो दंमोन गोदाना जाथ'वाखैमोन बेहाय आं थाबाय आं बेबायदिनो आंनि जिथुनाखि थुनलाइ जि मोनसे सोरजिनाय थारमाने नोंथांनि जेलाव थानाय समावहाय समखौ आद्रि खालामालासिनो लिरनाय खामानियाव नांथाबबाय आरो नोंथांनि लाइफखौनो बहाय फोनांफानानै लिरनाय जाहैबाय बेबायदिनो नोंथांनि साहित्य सृष्टि दासिम गांबेसे बिजाब लिरनाय जाखो आङो गासै बे गांनैखौ जेल सिङावनो लिरदों फैनानै आङो आरोबाव मोनसे आंनि आर्टिकेलफोरखौ जथायनानै बर' लाइमोनफोरा बबे लामाथिं बेखौ आं सेबखांनानै दिहुननो हाबाय बे गांथाम बिनिफ्राय लकाबानो आंनि न' बे बिजाबखौ आं बयनिबो प्रेसाराव बेखौ इंलिसाव ट्रेन्सलेसन खालामनानै बेखौ आं दिहुननो हादों आरो थारैनो बे इंलिश ट्रेन्सलेसना ओरैबादि मोनसे बिनि फिडबेक जि मोनसे रेसपन्स मोनबाय बिराद मोजां बेयो ओमफ्राय बेखौ बयबो फरायदों बिराद नागिरो दाबो आरो आंनाव फैग्रा जायफोर स्कलार माने माबा खालामग्रा रिसार्च खालामग्रा रिसार्च पार्सनफोर बिसोर फैनानै सिद्दा सिद्दि बे लकाबानो आंनि न'खौ बिफैयो बिसोर खारन बेखौ बयबो फरायजोबो हासाबो फैबाय दानिया ओमफ्राय आं एभेलेबल खालामनो हायाखिसै बे बिजाबखौ जाय दङ बेखौनो आं राननानै खालामबाय ओमफ्राय आङो सानबाय मा आंनि बे दिहुननाय लेखाफ्रा आंहाबो मोनसे एसेसमेन्ट दङ आं जि दिहुनदों बे दिहुननाय बिजाबफ्रा मोजाङैनो फानजादों आरो बिराद मोजां लार्जेस्ट सेलिं होननानै आंनि बिजाबफ्रा बायजादों फरायजादों आं फिडबेकखौ मोजां मोनदों सेल्फ प्रसेसआव फैदों जाहैबाय बेनि अनगायैबो नोंथाङा सावथुन मुलुगाव बाहागो लादों बेयो नंगौ खिन्थु आङो गाव आं एक्टिं खालामाखिसै बै थांखि गैयै समाजखौ आङो जेल सिङावनो जिहेतु लिरदों बेखौ सिनेमानि थाखाय लिरखादों आं बे सिनेमा स्ट'रि लिरखाथारदों आङो बेनिफ्राय बेखौ दोनबाय आङो माने रावनोबो जेबो बुङाखै दोनबाय थादों खिन्थु लेखा महरै ओंखारबाय बुस्थुआ आरो बर'फोरनि गेजेराव आं नुदों थारमाने बिराद दुखु खस्थ'जों सोरबा सासे सानै दिनै सिनेमा दिहुननाया बेखिनियाव जाबाय थादोंमोन आरो दिहुनब्लाबो जेनेबा मार्केट मोना बा क्वालिटिफ्रा थाखा फैसानि गैयिनि थाखायनो मोजां जाया बेबायदि मोनसे अबस्थायाव आंनि बे स्क्रिप्टखौ सासे मानसिया बिनानै लाना थांबाय बिथाङा गावनो प्रडिउसार गावनो एक्टर गावनो डाइरेक्टर बेयो खालामनानै दिन्थिहैबाय आरो दिन्थिनायनि उनाव फिल्माथ' आरो बेखौ माने बयबो अनसायदों बेखौ आं फोथायनाय दं बयबो नायदों बेबायदि मोनसे सिनेमाखौबो आं दिहुनबाय आरो आंहा लिरनो आरो माबा मोनसे थुनलाइ सोरजिनायनि बहुत गोसो दङ खिन्थु जोंनि जिथुनाखि खामानि बे खामानिया दिनैनि तारिखाव खुनु मोनसे एलाव खालामा लिरनायनि परिबेस मोनाखै लिरनायनि परिबेस मोना आंनि जिथुनाखि थुनलाइ आं जि सोरजिदों
आर्टिकेलफोर होनो लिरनो खावलायफैयो आं लिरो आरो बे आर्टिकेलफ्रा दिनैनि थारिखआव बर'नि गोजौ थाखोनि मेगाजिन जेरै दि बड' बा बड' साहित्य सभानि कनफारेन्सनि जि खुगा लाइसि बा सभेनिर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि खुगा लाइसि आरो सभेनिरफ्राव ओंखारबाय थायो सम सम ओंखारो आरो बेफोरबादि जि मोनसे आर्टिकेलफोर जमा जाबाय बे जमा जानाय आर्टिकेलफोरखौ आङो आरोबाव मोनसे खनसायोबा गांसे बिजाब दिनै जाबावगोन आं बेखौ दा प्रिन्ट खालामनो सेबखांनानै रायजोफोरनो होनो थाखाय आङो रेडि जानानै दङ NDP आरो BSF खौ दानायनि सिगां कलेजाव जों जेब्ला दङमोन शिलंआव बेखिनि समावनो जोङो माने हाथियारखौ लानानै सोमावसारनायनि जि आइडिया जि मोनसे जों दिनै मोनसे सानजेनदों बेखौ जों शिलंआवनो खालामदों आरो बे नाब्ला आरो आंनि गेजेराव जादों बेयो बेनिफ्राय जोंनि माखासे कलिग्स दंमोन बिसोरबो जोङो सामिल खालामबाय दा जोङो एकदम फाउन्डार NDP खौ दानो बिनि सानजेननाय मा जोंहा मोनसे भिजन मोनसे दंखायो जोंहा नाब्लाहा आरो जोंहा दं आरो दा जों बेबायदि भिजनखौ लानानै जोंहा मावफुंनायनि मोनसे गोसो दंमोन आरो बिथांखौ आं खाथियावनो मोनदों बिथाङाबो सासे एकदम माने गिनो रोङै आरो माने गोथौयै सिन्था खालामग्रा सासे मानसि सासे रिभलुसनारि आं बेखौ बुंगोन बिथाङाबो दिनैनि थारिखआव जि मोनसे गोसो बे गोसोआ दाबो जाथिनि थाखाय हारिनि थाखाय बहुद गोजौआवनो माबा मोनसे खालामनायनि मोनसे सिमाङा बेहाबो दङ खिन्थु दिनै खाफाल गैया बिथाङा मोनसे गिदिर केसाव बिथांखौ दिनै कनभिक्ट खालामनानै लाइफार बिथाङा जानो गोनां जादों अब्लाबो बेबादि साननायफ्रा बेबादि जि मावनो हानाय जि मावनो गोसो जि दङ बेफोरखौ जे बे मोनसे आइडियोल'जि बे आइडियोल'जिखौ केरि खालामलांग्रा बहुद मानसि थागोन दाबो बे इस्युआ बे आइडियोल'जि बै मावनाय जि मोनसे स्ट्रेटेजि पलिसि बेयो गोमायाखै बिथांनि कालेक्सफ्रा जोंनि एखेलगे जों दा NDP रन्जन दैमारिनि ग्रुप आरो NDP जोंनि ग्रुपजों मोनसे मोजां सोमोन्दो लाखिनानै आरो खौसे ज'यै बर'नि जि जेंना बेखौ फोजोबस्रांनायनि थांखिखौ जों लानानै दोनदों थांखिखौ लानानै दोनदों आरो जोङो आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिफ्रा आरोबाव गुबुन गुबुन माबा माबि बेले बेजे साननानै बेबायदि मोनसे जि मोनसे दिनै प्रक्रिया जादों सावरायनायनि बेखौ जुदि हेंथा होआब्ला आसा खालामो जोंनि बर'फोरनि जि जेंना बियो भारत सरकारजों आसाम सरकारनि बिलिरनायजों BTC गभर्नमेन्टनि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जि BTC सरकारनि नाजानाय बे नाजानायजों बर'फोरनि मोनसे मोजां आरो आजावथावना मोनसे एकर्ड बा MOS जाहैथारगोन गाहाम फोथायनाय दङ जेंना बे जेंनाखौ फोजोबस्रांनोब्ला जाय मानसिफ्रा सानजेनदोंमोन मावजेनदोंमोन लिडारफोर दङ बै लिडारफोर थायोब्ला बा बिथांमोननि माबायाव जुदि जायोब्ला आरो मोजांसिन जायो आरो दिनैनि थारिखआव जिहेतु बिथाङा पिस प्रसेसआवसो दंमोन सिजफायार खालामनानै बिथाङा आखाइनि हाथियारखौ गथायनानै भारत सरकारनि संबिजितखौ गनायनानै दिनै रायलायनो फैदों बेबायदि रायलायफुबाय थानाय समाव बिथांखौ हमनानै लाना थांनानै जेलाव सोना दोननाया बेयो आनएथिकेल जादों गनायथावना जायाखै बेनिखायनो जों बुंदों बे इनजास्टिस जाहाथे बिथाङा मोना बिथांखौ सरकारा आनकन्डिसनेलि हगारनानै जि मोनसे पिस प्रसेस सोलिबाय थादों बे पिस प्रसेसआव लाना फैनांगौ रायलायनायाव बाहागो लानो मोननांगौ आरो दिनै बे डिमान्डखौ जोङो एबि माथुरनि सिगाङावबो बारे बारे बुंदों सरकारनि सिगाङावबो बुंदों दिनै मानिजाथाव हाग्रामा महिलारि BTCनि चिफनि सिगाङावबो बुंदों आरो खोथा होदों आरो दिनै आसाम सरकाराबो खोथा होदों बेनिफ्राय एबि माथुर जायफोर माने पिस प्रसेसआव दिनै बिथांमोना सानफ्रोमबो थैथांनांबाय थादों बिथांमोनाबो खोथा होदों जेरैखि जाया जों बेखौ नाजागासिनो दं आरो जों दा डिमान्ड खालामनोथ' हायो आरो बेखौ जों डिमान्ड खालामनायनिफ्राय नागाराखै भारत सरकारा हगारगोन ना हगारा बे बिथांमोननि बाथ्रा जाहैबाय दा जेरैखि जाया बिथाङा जेलाव थाबाय थाबाबो
आरो बिथाङा बे माबाखौ प्रक्रियाखौ आवगायहोनो सिंनिफ्राय हायाबाबो जों दिनै दङ जों दिनै खामानिखौ मावबाय थादों आरो बर'फ्रा खुसि जानो हानाय बेबायदि मोनसे MOS बर'फोरनि गेजेराव जों लानानै फैनो सेस्था खालामगासिनो दं संबिजिरखौ लाबोफिननायनि बाथ्रा बेथ' एकदम फैथारनांगोन बिथांमोना आरो भारत सरकारनिबो खोथा वान्स फर अलनि बाथ्रा दिनै बुंबाय थादों जों खावसेया फैबाय सान्तिखौ नागिरनानै जों फैबाय माबा मोनसे जोङो एचिभ जाबाय फैनानै बिथांमोना जुदि सान्तिनि प्रक्रियायाव जुदि हाबाबा आरोबाव गोदान आनादार मोनसे एकर्ड जाबावगोन बा रायलायबावगोन भारत सरकारा बेखौ हयथ' सानाबो जानो हागौ बेनिखायनो बेबायदि मोनसे परिबेसाव जोंथ' हास्थायखादों बिथांमोना फैनांगौ आरो भारत सरकाराबो जिहेतु हास्थायदों बिथांमोना फैगोन आरो दिनैनि थारिखआव बिथांमोना खोथा होदों जे जोङो पिस प्रसेसआव हाबनो गोसो आरो पिस प्रसेसआव फैनानै जोंजों एखेलगे खामानि मावनायाव बिथांमोना खोथा होनानै दोनबाय थादों आरो बेनो जायोब्ला जोंनि जिथुनाखि बर'फोरनि जेंना बे वान्स फर अल खेबसेयावनो जोबगोन आरो बेयो बेबायदिनो जायोब्ला जों बर'फ्रा देरहागोन गबिन्द बसुमतारी दैदेननाय NDPP बिथांमोना बुंदों जे बे गावस्रानाय NDPP नोंथां दैदेननाय NDPP नोंथांमोना जुदि गबिन्द बसुमतारी दैदेननाय NDPP आव थांफिनो अब्ला बिथांमोननि दरजा खेवनानै दं होननानै बुंनाय जादों बेयो बिथांमोननि बाथ्रा बिथांमोना बुंदों बहुत खोथा बुंबाय बिथांमोना माने धीरेना फैलाव मोसाहारिया एक्सपेल ग्रुपसो भारत सरकारा बिसोरजों सावराया बेबायदि बिथांमोना बायदिसिना जोंनि सायाव रिमार खालामदों बर' रायजो राजाफोरखौ कनफिउज खालामना दोनदों गबिन्द बसुमतारीसो जोंखौ एक्सपेक्ट खालामदों रायजो राजाथ' जों एक्सपेक्ट खालामाखै सरकाराथ' जोंखौ एक्सपेक्ट खालामाखै एमि माथुराथ' जोंखौ एक्सपेक्ट खालामाखै BTC गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआथ' जोंखौ एक्सपेक्ट खालामाखै सरकारा माबा मोनसे मोजां खोथा बुंदों जोंनो मोजां इनिसियेटिभ लानानै आवगायनांगौमोन नोंथांमोननि गोजौ लेभेलाव जानाय बे डिभिजन गावस्रालायनाया गाहाय लेभेलनि केडारफोरखौहाय गोनो गोथो खालामनाय एबा गावजों गावनि गेजेराव सौग्रावलायहोनाय बिथिं लाबोनाय जागोनलाय बे जाखागोन मोनसे लेभेलावथ' जागोन आरो बिनि थाखायनोथ' आंजों माखासे 400 जननिबो बारा आंजों दिनै खेबसे लागैनो फैबाय NDPP गसंफिनबाय नङा होमबा दिनै बेजों माखासे थाबोबाय एकदम माने बयबो मिथिनाय बाथ्रा दिनैनि थारिखआव आंहा केम्पबो दं माखासे बहुत अफिसबो दं आङो बेखिनिखौ लानानै आङो दिनै भारत सरकारजों सावरायगासिनो दं बर'नि मोनसे न'खराव बर'नि समाजाव मोनसे न'खराव बिदा फंबायनि गेजेराव जुदा जालायलायोबा सम्पति मोनो बे हाया नोंनि बे सम्पतिया बे टिभिया नोंनि बे नोंनि फुख्रि ना बेबायदि मोनो आरो खिन्थु दिनै गबिन्द बसुमतारीजों आंखौ होखारनायनि उनाव जि जुदा मोनसे जालायनाय जाबाय आंनो बे जेबो होआखै जेबो आंनो सम्पति हरफायाखै खिन्थु आं बिराद गिदिर सम्पति मोनदों आं बिराद गिदिर सम्पति मोनफिनबाय बे सम्पतिया जेबो नङा दिनै रायजो राजाया आंखौ मदद खालामदों दल संगठना आंजों गासैबो बर'नि जातीय दल संगठनफ्रा आंजों मददाव दं बेनिफ्राय राजखान्थियारि सरकारा आंजों मदद दङ बेनो आंनि धोन आरो आं बेखौ लानानैनो बर'फ्रा लुबैनाय बिराद गोजौ मोनसे मोजां मोनसे एकर्ड बा सुक्तिखौ लाना फैनायनि आंहा थांखि दं